Hi everyone, welcome to my YouTube channel. लोगोफोर नै जोंहा दिनै थाइगिरजों नाजों जानो नागिरदों नोंसोरबो नायलांबाय थादों थाइगिरजों नाजों संनि आङो दिनै नै दाननो नागिरदों गोदै ना गोखै जाहोलां दानहोलां दानदा गोदैसो गोदै गोदैथार जानो सानावसो नांगौमोन संख्रि बानलुजों जानो दानखांबाय गेसाव बायदि नुथारो नै बोरैबानो हानोसै र' एबार हानानै लाखांबाय ना एवनानै लाग्रोसै आङो
जैसे सूरज ने जैसे सूरज ने मुस्कुराते हुए ये आंखें